मुस्कुराथि होननाया फैयालै बेखौहाय आं एसे उनावहाय फोरमायगोन फंबाय बे जेरैबायदि बे आइ पवालि पिकनिक स्पटआव जेरैबायदि आं सफैदोंना ओरैबायदि गोजोननाय मोनफैदों आङो माने बुंनांगौ जेबो गैया बे आइ पवालि पिकनिक स्पटआव जोबोद मोजां मोनदों बाट आं लेट जाबाय नालाय एसे लोकेसनफोरखौ नुना मोनासै आं बेयाव जेबो बाहागो लानाय जायाखै ओहो आसा एक्टिं खालामनाय हिसाबै मोसालांदों आङो दा आंनि जेनाखि भिउवार्स साबस्क्राइबार सासे लोगो मोनदों बिथाङा बामोनगावनि आंखौ लोगो मोननायजों लोगोसे दादुरि बिल ने पाब्लिकफ्रा नोंनि भिडिअखौ नायनानै उदै बिगुर सालायलायो आच्छा ओमफ्राय नों मानो नोंनि खुगायाव मुस्कुराथि होननाया फैयालै आच्छा ओमफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों आङो लोगो मोननानै बेबायदिनो जोङो रायलाय जायोबा बिराद गोजोननाय मोनो आरोना ओमफ्राय जोंथ' सिनाया नालाय जोंनि भिडिअखौ सोर नायो सोर नाया ओमफ्राय जाय बिथांमोना नायो बिथांमोना एकदम लोगो लानो हागोन आच्छा ब्रादाराबो ने आच्छा दे सासे दंबावो नै एकदमबारे नै आं बिराद गोजोननाय मोनदों आरो दिनै लोगो मोननानै जयै माने बे जायगायानो जाहैबाय जों लोगो लालायनाया आइ पवालि पिकनिक स्पट अपेनिं सेरेमनि दा नै बेवहाय जों लोगो मोनलायनाय जादों आरोना बिराद मोजां मोनदों आङो लोगो मोननानै गोजान गोजाननि बेफोरबायदि लोगो मोनलायला बिराद गोजोननाय मोनो आच्छा ओमफ्राय सोर सोर फैदों फंबाय जों साथाम फैदों साथाम ने औ साथाम फैदों आं मोनसे खोथा बुंनो सानो आरो जेनेबा आदा जेनेबा जों नोंसोरबायदि इउटुब चेनेल खुलियामोनब्ला जों दिनै नोंसोरखौ सिनायनाय नङा दिनै जों खुलियाखै हयथिक अब्लाबो जों नोंसोरखौ सिनायबाय नोंसोरनि भिडिअखौ नायनानै जों सापर्ट खालामो लाइक खालामो साबस्क्राइबार जों नोंसोरनि जोङो जेनेबा सापर्टार ओमफ्राय जों जेनेबा नों जुदि चेनेल खुलियामोनब्ला जों दिनै बेयाव सफैनायबो नङामोन सफैलाबो जों नोंखौ सिनायनाय नङामोन माने बिबासोर आंबासो जेनेबा नोङो इउटुबनि चेनेलजोंनो नोङो जोंनि दिनै फ्रेन्ड जाबाय हयथ'बा नों जोंनि फ्रेन्ड जाबाय दादा भाइलाबो जों सिनायलायबाय नैबे मैयासो फैदों नै केरेलानिफ्राय त्रिशुलनिफ्राय फैदों नै माबा खालामो बिथाङाबो मा होनो रिल्स भिडिअ खालामो बिथाङा डेन्जार सिंगारबो माबा बिदिनो सर्ट भिडिअ बानायो बिराद मोजां माबा खालामो बिराद गोजोननाय मोनदों बबेनिफ्राय फैदों होनदोंमोनला जोङो बामोनगावनिफ्राय बामोनगाव गारलाबारि दादुरि बिल केरेलानिफ्राय आं मैया सफैदों केरेलायावनो बे रिल्स भिडिअखौ बानायबाय थाखायो आरो गोजोननाय थाबाय ओमफ्राय आदानो मोनसे खोथा नों मानो एसेग्राब कमेडि खालामो ओमफ्राय नों मानो मिनिनो ओंखारा आच्छा आं जेब्लानाखि कमेडि टाइप बा माबा मोनसे भिडिअ बानायो आङो बे टाइमाव माने दुखुनि सायखंखौ लानानै गोरबोआव लानानै आङो भिडिअखौ खालामनाय जायो आरो जेब्लानाखि दुखुआ थायो अब्ला मानसिनाव खुनु मिनिनाय आरो माबा मोनसे इन्टारेस्टआ थाया नै बे माखासे सायखंखौ लानानै आङो भिडिअआवहाय ओंखारनाय जायो आरो मोनसे खोथा ओमफ्राय नों दि मालायफ्रा माबाखौ पाब्लिकफोरखौ बिराद इन्टारेस्टेड माबा खालामो ओमफ्राय पाब्लिकफ्रा नोंनि भिडिअखौ नायनानै उदै बिगुर सालायलायो ओमफ्राय नों मानो नोंनि खुगायाव मुस्कुराथि होननाया फैयालै बेखौहाय आं एसे उनावहाय फोरमायगोन फंबाय माने आङो दा दिनै फोरमायथ'नाय नंला माने माब्लाबा समफोर मोनोब्ला आङो नोंथांजों जिरायनानै मोजां सावरायगोन आरो दा बेबायदियाव दा आङो ओरैनो आङो इउटुबाव ओंखाराखै माखासे जाहोनखौ लानानै आङो इउटुबाव फैनाय जादों आंहा बिराद माने बुंनो थाङोब्ला आंनि हिस्ट्रिखौ जुदि फोरमायजोबोब्ला ओरैबायदि आं नोंखौ बिराद मोजां मोनो जेनेबा आं नोंखौ लाइक आरो अननानै साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै जेसेबां आंखौ सिनायनाय इउटुब चेनेल थेंक इउ अल द बेस्ट आदा मिनिया बर' गोजोननाय थाबाय फंबायमोननिसिम थेंक इउ आरो बेजों लोगोसे ब्रादार दङ नै ब्रादारा दखान होदों नामा नोंना आं नोंनिसो सानगासिनो बफैनायखाय आच्छा अब्ला दिनैनि नैबे गुसुं सर्ट नानिखौ आङो दिनै हरखाबै लोगो मोननाय जादों नैबे आइ पवालि पिकनिक स्पटआव फैनायजों लोगोसे ओमफ्राय नानिया बेवहाय सफैनाय जादों आङो लोगो मोननाय जाबाय बा दा आङो नानिनाव गुबैयै मिथिनानै लागोन दा नै जोङो बेयाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार नैबे आइ पवालि पिकनिक स्पटआव दंफैयो बिदिनो मोजाङानो मोजां मोनदों फैनानै बयबो फैदोंआनो ओमफ्राय नानिया बेवहाय मोसानो बाहागो
लानाय जागोन नामा आं बेयाव जेबो बाहागो लानाय जायाखै ओहो आदसा मोसानाय नङा ना औ दादा औ ओमफ्राय नानिनि गुबै गामि जोनोम जायगाया बबेयाव आंनिया बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे सान्थिफुर बिरेन्सिगुरि होनो आदसा दा नानिजों रायज्लायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों नानिनिसिम गोजोननाय थाबाय औ दादा थेंक इउ माने आं दे जेरैबायदि बे आइ पवालि पिकनिक स्पटआव जेरैबायदि आं सफैदोंना बेयाव आं ओरैबायदि मानसिफोरनि माबायावहाय फैनानै ओरैबायदि मोजां मोनफैदों गोजोननाय मोनफैदों आरोना आङो गोजोननाय माने ओरैबायदि गोजोननाय मोनफैदों आङो माने बुंनांगौ जेबो गैया बे आइ पवालि पिकनिक स्पटआव ओरैबायदि हेभि मिथिबाय माने हेभि माने ओरैबायदि माने रंजानाय ओरैबायदि गोजोननाय ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोखि आं ना इन्टारेस्टखौ मा होनबावनो आङो नै बेयावनि इन्टारेस्टखौ आं मा बुंबावनो बेबायदि साइज जानांगौ आरोखि ना स' गोजोननाय थाबाय आदानिसिम आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव फोरमायनायनि थाखाय थेंक इउ बांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगा फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगो